जावायसो नै मनाखौ लानानै थांदो एसे जाग्रा मुवा आरो मैगं-थाइगं लानानै फैदोंमोन मानोथो लाबोनांगौ जाखो लाबोआबानो जायोमोन माबा जावायसो थांनाय बोसोरनिफ्राय बाजाराव मैगं-थाइगंखौनो बायनो हाथारा जादों जा दाम जाथारबाय बेखायनो देग्लाय सानबाय न'आवनो गासैखौबो गायनानै लानोसै होननानै बेबायदिनो न'आवनो गासैबो मैगं-थाइगंफोरखौ गायनानै लाबाय देग्लाय आरो जाग्राबो मानसि गैया जों सानैयालाय बेसेबांथो जानो बेखायनो लानानै फैसाबाय जावायसो थां न' सिङाव मनाखौ लानानै दोनहैदो आबै सना फै आंनि खाथियाव जिरायफै आबै सना नोंना खबरा मोजां ना मोजां आबौ आबै सना नोंजों जों दायो जोंहानाव थांफानो ना जों गोलाव ट्रेनजोंसो फैदो नोंबो ट्रेन गोलावआव गाखोनो मोनगोन थांफानो ना आबै जों दायो थांनानै आबौ आं दा थांनो बासोदो देनां थांगोन आं आबै सना जों साननैसो फैयावनो नों माथो मोजाङै रायलायनो रोंथारबाय आबै सना आइया न'आवनो दङ ना माथो आइखौ दाबो नुवाखै आइया न'आव गैया आबै आलासि जानो थांदोंनो मा आलासि जानो सोरजों थांदों आबै आइया आलासि जानो बहा थांदों आबै आलासि जानो आइया आं मिन्थिया आबौ पापायासो खिन्थादों आंनो आलासि जानो थांदों होनना माब्ला थांनाय आबै आइया आलासि जानो गोबाव जाबाय आबै आइया आलासि जानो थांनाया आं पापाखौ सोंबाथाय आइया माब्ला फैगोन होनबा फैगोन र' होननानै बुंबाय थायो पापाया फैयाखै दाबो आइया आलासि जानायनिफ्राय मा आइया आलासि जानो थांनाया गोबाव जाबाय ओइ जावायसो ओरै फैथ'लाय मानो लिंहरामोन आइयै आइया दैफोर लोंगौमोन नामा जावायसो बोरै जोंहा फिसाजोआलाय माथो दाबो दहायनिफ्रायनो नुवाखै मा बुंनो आइयै आंहा बुंनो हानाय जेबो गोहोआनो गैया मा बाथ्रा जावायसो एसे मोजाङै फोरमायना होआमाय मा बुंनो आफा बियो आंखौ नागारनानै थांबाय मा जावायसो मा सोमोनांथाव बाथ्रा जाखो बेलाय माबायदिथो बेबायदि जाखो मा बुंनो आयै गोरोन्थिया सोरनि बेखौ आङो मोनथिया नाथाय आं सानो गोरोन्थिया नोंसोरनिनो मानोना नोंसोरो गोसो थोनाय दं होननानै मोनथिखानानैबो आं जेब्ला आइ आफाखौ लानानै नायनो थाङो अब्ला नोंसोर मानो बे बाथ्राखौ सिगाङावनो आंनो फोरमायनानै होआखैमोन जायनि थाखाय आं दिनै गोबां दुखुआव गाब्रनांबाय आं जुलि जानायनिफ्रायनो आंनि आइ आफायाबो गोमालांबाय आरो दिनै आंनि बिसियाबो आंखौ नागारनानै थांबाय दिनै आंहा फिसाजो सासे दङ आंहा बेफोरखौ लानानै गोबां दुखु जारलायाव गोग्लैबाय नोंसोरो सिगांनो बेफोर बाथ्राखौ बुंखानायमोनब्ला दिनै बेबायदि जानाय नङामोन आरो नोंसोरबो दिनै बेबायदि दुखु दाहायाव आरो आंबो दिनै बेबायदि दुखु दाहायाव जानांनाय नङामोन जावायसो बिलाय बोरैथो गोसो जानानै थांनो हाखो बेबायदि गोसो जाबानो थांनो हायो नामा जोंहा रायजो दङ
रायजोनि समाय लानानैनो जुलिखौ होनाय जादोंमोन आरो दिनै बियो गोसो जानानै थांदोंमोनब्लाबो बिखौ लानानै फैफिनगोन। नाङा आफा, बिखौ आरो लानानै दाफै, मानोना जों सानैनि गेजेराव डाइभर्स जाबाय आरो आं बिनो मैया डाइभर्सनि पेपाराव साइन होखाबाय। मा? आयै, आं मैया बिनि डाइभर्स पेपार लाबोनायाव आङो साइन होखाबाय। आं लाबोनाय बे डाइभर्सनि पेपाराव साइनखौ नांगौ आंनो नोंनि माबार, थाबैनो साइनखौ होना हर, आं थांसै। आं अलरेडि नोंनि बे पेपाराव साइनखौ होखाबाय आरो नोङो दिनैनिफ्राय बे न'आव दा फैसै आरो गावनि फिसाजोखौबो नोङो माब्लाबाबो दा नायनो फैखा। मानो बेबायदि खालामनांगौ जावायसो? आं मा बुंनो आयै, बिसो लाबोदों डाइभर्सनि पेपारखौ आरो आंनियाव खुद्रि खुद्रि बिबाय थादोंमोन, बेनि थाखायसो आङो साइनखौ होनो गोनां जादोंमोन। मानो बेबायदि खालामखोसै बियो? नै फिसाजो सासे मोनलायबाय, मानो बुजियासै बियो?